खैसामथुनि माबा बानायगासिनो दं पस्टार जोंनि गगामुखौ सिथाबनो थाखाय प्रिन्ट खालामग्राया नायफैगोनखौ जोङो मिजिं थियो गासैबो फैनानै नायफै आरो जोंखौहाय सापर्ट खालामफै होनबानो जाबाय आरो फोरोंग्राया बेलेगासो गिलुबालु सिमां बिथाङा बेसेबा गोबावै सिमां नुना दंमोन बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो आरो जोंनाव डम्स होननाय स्टेशनारि कम्पानिनिबो जोंनाव डिलार दं थिग बेबायदिनो नटबुक्सनिफ्राय लानानै गोबां स्टेशनारि बिजाबजों जोङो हलसेलनि बिजनेसखौ खालामनाय आरो बेजों लोगोसे जों काउन्टारबो सेल खालामो। गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरलायबाय आं बिराद गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ लाबोया दिनै जोङो नै मोनसे जायगायाव फैदों आबौजों आंजों माने नैबे जोंनि बर'नि एबार बोसोराव ओंखारनो गोनां आर.एन. प्रडाक्सननिफ्राय रबि नार्जारि फिल्म प्रडाक्सननिफ्राय ओंखारनो गोनां खैसामथु बिनिनो माखासे खामानियाव जों फैदों दा सानबाय नोंथांमोननोबो आं एसे खोन्थाना होनि आरो जायफोर आंनि ब्लगखौ नायबाय थायो बिथांमोनाबो एसे मोनथिदों होननानै आङो फोरमायनो नागिरबाय। खैसामथुनि माबा बानायगासिनो दं पस्टार जोंनि गगामुखौ सिथाबनो थाखाय प्रिन्ट खालामग्राया नोंसो खालामफैबाय आरो गमामायैनो खैसाम पार्ट 2 नि पस्टार भिडिअ बेनार बानायगासिनो दं जोङो जोंहा सेनापति प्रिन्टिं प्रेसआव आरोखि गगामुखआव सेनापति प्रिन्टिं गगामुख सेनापति प्रिन्टिं प्रेसआव दखाखाना रड ओरैजाय माबा साइडआव बेयाव बानायनो हायो आरो मेन जायगानि खोलाहा दखाखाना रड बिदि बानायनाय मेसिना এটা কিমান ফুটলৈকে বনাব পাৰে এইটো যিমানটো লাগে মানে নাই নাই কিবা 10 ফুট দিগন্ত যিমানটো লাগে ইমানটো পাৰে আৰু बाथ्रा जाहैबाय रबि नार्जारि बिथाङा गफुर हालामनि सारायबारि गामिनि गिलुबालु सिमां बिथाङा बेसेबा गोबावै सिमां नुना दंमोन बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय आसा खालामदोंमोन गमामायैनो नै देग्लायनि बोसोराव आगष्ट मासनि जोबथा अर्थात 30आव रिलिज होजेनगोन। बेखायनो सावथुनखौ नायनानै मोजां मोनग्रा गोबां गोरों गोरा रायजो राजानिसिम आसा फारिनाय थाबाय जाहाथे बयबो नायनानै मोजां गाज्रि फोरसिनानै मोजांखौ मोजां आसि थुनानै दिन्थिहरो आरो गाज्रि मोननायखौबो दिन्थिहरनो हागोन होननानै आसा फारिनाय थाबाय। फैनानै टाउनाव एसे हाबदोंमोन टाउनाव हाबखांना दा नै मन्दिनामानि न'आव दंफैयो बिसोरनाबो मोनसे प्रमसन भिडिअनि थाखाय फैदोंमोन आरो आबौखौ लागासिनो दङ। लखिमपुर जिल्लानि बिसहलाव फैगौ आगष्टनि 30 तारिखआव रिलिज होनाय जागोन। गुरैयै खावलायहरनाय थाबाय सावथुनखौ नायनानै मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजानिसिम बेवहाय गोबां आर्टिस्ट दङ जायफ्रानोखि एवार्ड मोनलायनाय आर्टिस्ट सिनियर जुनियर आरो लोगोसे आंनि बे धेमाजि जिल्लानि नैयाव जों अनजालि टुखौ शुटिं खालामदों बिथांमोननि न'आनो आखायाव लादों बिदिनो गोबां जायगायावबो दिन्थिनो नागिरदों बेनि गेजेरावनो जोंनि लखिमपुरनि बिसहलावबो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों थ' नोंथांमोना गासैबो फैनानै नायफैगोनखौ जोङो मिजिं थियो गासैबो फैनानै नायफै आरो जोंखौहाय सापर्ट खालामफै होनबानो जाबाय आरो फोरोंग्राया बेलेगासो दा नै जोङो फैलायबाय मोनसे जायगायाव मैयानो जों फैनांगौमोन नाथाय जों मोनसे उसुबिदानि थाखाय मैया जों फैनो हायाखै गोदान लुनानै माने मैया अपेनिं खालामफिनदों गोदान मोजाङै दा बेखौनो जों दिनै ओरैनो खबर लानो फैबाय बिथां नैबे अमित रामसियारि बिथाङा जोबोद मोजां माने जोंनि गगामुखआव नायल' जाल' बे सासेल' दा बिथाङा बिराद खस्थ'जों माने गावनि सिमांखौ माने जाफुंहोनो हादों जों आसा खालामो माने बयबो जोंनि जायगानि मानसिफोराबो माने गुबुनाव लायालासेनो बेयाव जोंनि जेसेखिनि नांगौ बायदि जारिमिनारि लेखा आरो जेसेखिनि माबा बै कलेजनि जा माबा मोनसेनि जा गासैबो बेयाव मोनजोबगोन नोंथांमोना। खुलुमबाय जोंहा बिक्रमनि इउटुब चेनेलनि नायगिरि गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। जोंनि बे अनजालि बिजाब गलाया 35 बोसोर सिगां आंनि आफायानो गायसनदोंमोन आरो बेखौनो लेखा लानानै आफानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय आं दिनैसिम बे गलायावनो नांथाबनानै दं आरो
बेबायदिनो जोंनि गलायाव गोबां स्कुल कलेजेस बर' इउनिभार्सिटिनि बर' मेजरनि बिजाबफोरखौ मोननाय जायो आरो बेजों लोगोसे जों स्टेसनारिनि हलसेल खालामनाय जायो जोंनि गलायावनो जोंहा गोबां बेबायदि फ्लेयार इउन'मेक्स बेफोरबायदि कलम कम्पानिनि जोंनाव डिस्ट्रिबिउटर दं आरो जोंनाव डम्स होननाय स्टेसनारि कम्पानिनिबो जोंनाव डिलार दं थिग बेबायदिनो नटबुक्सनिफ्राय लानानै गोबां स्टेसनारि बिजाबजों जोङो हलसेलनि बिजनेसखौ खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे जों काउन्टारबो सेल खालामो आरो नोंथांमोनखौ आसा खालामदों नोंथांमोना गगामुगाव फैबाय बायोबा हाबलांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय जोंबो जोबोद मोजां नुदों नुफैनानै माने एसेबाबो बिराद आपग्रेड जाबाय बिथांनि दखानाबो जों मैयानो फैनांगौमोन एक्सुवेलि खिन्थु मैया जोङो मोनसे उसुबिदानि थाखाय जों आबौआबो आं फैनो हायाखै दा नै आंजों लोगोसे आबौआबो दंफायो दा जों जि खामानियाव फैदोंमोन जोंना खामानियाथ' जाफुंबाय दा बेजों लोगोसेनो जोङो बिथांनि दखानखौबो दिन्थिनो होननानै फैनाय जाहैबाय आरो बिथांनि दैदेननायावनो अनजालि केलेन्डार जों थांनाय बै बोसोराव जों दिहुननाय जादोंमोन आलारि एक्ट्रिसजों ओमफ्राय आंबो बेयाव दंफायोमोन बिथांनि बे जोंनि अनजालि केलेन्डारा मालामोन 2022आव जोङो केलेन्डार बिथांनि आन्दारावनो केलेन्डार दिहुनदोंमोन अनजालि केलेन्डार बे केलेन्डारखौ जोंनि दा सोलिबाय थानाय फरायसा आफादनि मानव गेदेर दिखेन बर' बिथांनि आखाइजोंनो बेखेवनाय जादोंमोन जोबोद मोनसे माने गोग्गाथाव मोनसे फिलिंस मोनदों आरो दा दिनै बिथांनि दखानाव हाबफैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय